नङा बिटिआर सुक्तिया बेयो मोनसे लेखा बिलाइयाव लिरनाय सुक्ति नङा। बे सुक्तिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपि नि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन आरो आसाम स्टेट आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय मोनसे बेयो मोनसे गोरोबथा। बे गोरोबथाखौ सोरबा मावफुङा होननानै बिदि जेबो बुंनाय गैया। बे जाबाय संबिजितनि सिङाव जानाय मोनसे गोरोबथा। हाग्रामा महिलारिया जिहेतु मोनसे सिस्टेमनि गेजेरजों फैदों, बिथाङाबो संबिजितनि जे सर्ट बांसा बेखौ लानानै सरकाराव फैदों। बिथाङाबो संबिजिताव जिबायदि जोंनि बेबस्था खालामनानै दोनदों बेखौ बिथाङा मावफुंनांगोन आरो गासै दुलाराय जों बर' हारियानो बिटिआर सुक्तिखौ जुदि मावफुङोब्ला जोंनि जि समस्या, जोंनि जि जेंना, बे जेंनाया मोनसे लेभेलसिम जों सुस्रांजागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो। आरो बे बेलायाव हाग्रामा महिलारि बिथांखौबो गावनि जि स्टेन्ड बेखौ रायजो राजानो रोखा खालामनो थाखाय दिनै आं बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांखौ खावलायहरबाय। नङा बिटिआर सुक्तिया बेयो मोनसे लेखा बिलाइयाव लिरनाय सुक्ति नङा। बे सुक्तिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपि नि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन आरो आसाम स्टेट आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय मोनसे बेयो मोनसे गोरोबथा। बे गोरोबथाखौ सोरबा मावफुङा होननानै बिदि जेबो बुंनाय गैया। बे जाबाय संबिजितनि सिङाव जानाय मोनसे गोरोबथा। हाग्रामा महिलारिया जिहेतु मोनसे सिस्टेमनि गेजेरजों फैदों, बिथाङाबो संबिजितनि जे सर्ट बांसा बेखौ लानानै सरकाराव फैदों। बिथाङाबो संबिजिताव जिबायदि जोंनि बेबस्था खालामनानै दोनदों बेखौ बिथाङा मावफुंनांगोन आरो गासै दुलाराय जों बर' हारियानो बिटिआर सुक्तिखौ जुदि मावफुङोब्ला जोंनि जि समस्या, जोंनि जि जेंना, बे जेंनाया मोनसे लेभेलसिम जों सुस्रांजागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो। आरो बे बेलायाव हाग्रामा महिलारि बिथांखौबो गावनि जि स्टेन्ड बेखौ रायजो राजानो रोखा खालामनो थाखाय दिनै आं बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांखौ खावलायहरबाय।